बिथांमोन बड'लेण्डआव बिटिआरआव जाबा जानानै लाइ बिसिग्रा पलिटिकेल दैदेनगिरि पलिटिकेल राजखान्थि पार्टी सोलायबाय थाग्रा गले गले माने जायखौ जोङो वान दालाय टु एनादार दालाय ज्राव होनना बुङोना बेखौ मा होनना बुङो रायजो राजा नोंथां। दा जोंनि गेजेराव बिटिआरआव बड'लेण्डआव सानै मानसि रिसेन्टलि जों नुनो मोनगासिनो दं। बिसोरनो जादों डक्टर बिमुं मोनलायनाय डक्टर सांग्रां ब्रह्म लोगोसे जोंहा मानाव गेदेर खाम्फा बरग'या इसार। दा बिसोरखौ बर' रावाव मोनसे बाथ्रा दङ, बर'नि बाथ्रा भावाव मोनसे बाथ्रा दङ, जाबा जानानै लाइ बिसिग्रा। दा बैफोरबायदि लिडारखौनो दैदेनगिरिफोरखौनो जाबा जानानै लाइ बिसिग्रा होनना बुङो। आरो बिसोरो बेफोरबायदि लिडारा खुनु रायजो राजानि पाब्लिकनि थाखाय सानग्रा नङा, सिन्था खालामग्रा नङा, गोरिब दुखियानि थाखाय सानग्रा नङा। बिसोरो गावनि माने पार्सनेल गावनि सेल्फ डिटारमिनेसन माने सेल्फिश होनना बुङो बिदिखौ, माने गावनि थाखायल' गावनि जाथि बंस' परियालनि थाखायल' सानग्रा सिन्था खालामग्रा बेफोरबायदि मानसिया आरोना, जाय मानसिया माने जाबा जानानै लाइ बिसिग्रा आरो सुबिदाबादि जेराव माने सुबिदा नुयो, जेराव माने थाखा मोनगोन, धोन दौलत थाखा फैसा मोनगोन, नैबेबायदि जायगायावल' बेफोरबायदि मानसिफोरा खाबु लायै लायै माने राजखान्थि एबा पलिटिकेल पार्टि सोलायो। गोजोन्थों।